नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि जि निउस चेनेल फैदों नोंथांमोनखौ हामलायथि होग्रोनाय जाबाय खुलुमबाय माने आं जाहैबाय बिजिनि जिल्ला गुदि बाथौ आफादनि आफादगिरि आरो जोंहा जाहैबाय बेवहाय माने जोंखौ जिल्ला हिसाबै दाना होनाया माने दा 5 बोसोरावसो हाबबाय आरोखि 1917 मायथाइयावसो जोंखौ दाना होदों आरो मोनसे टार्म जोबनानै जोंखौ आरो बोसोनबावदों आरो बे जों सानैयानो बिथां अमृत बसुमतारी नेहाथारि आरो आं उदां बसुमतारी जोंनि सायावनो जाबसिनना होबावदों आरो एबार जाहैबाय जोङो कनभेनसन लादों बे साननैनि हाबाफारि बे हाबाफारिया जाहैदों जोंनाव गासै बिजिनि हालामाव जों गासै 11टा माने दख'रा दानाय जाबाय आरोखि बे 11टा दख'राया जाहैबाय बेखौ जों फारियै माने बेवहाय गासिबो फ्राय नुजाफैजोबदों दा बेखौ लानानै जों मैयाबो माने सेमिनार लादों बाथौखौ जों बोरै फोसाबलांनांगौ दा जोंनि गेजेरावदि माने बायदिसिना दायना फोथायनाय बायदिसिना दं बेफोरखौबो जों फोजोबलांनायनि लामा लादों दा बेवहाय जोंनाव माखासे नायखांग्रा बायदिसिना दङ बेफोरनि थाखौबो जों फोसाबनो नाजादों आरोखि जों गुदि बाथौ आफाद माने जों बोलियारि आरो दा बोलिखौ जों माने ट्रेडिसनेल जों माने ओरैबायदि आरो जोङो मानो बेखौ बजबनानै लादों होनना बुङोब्ला जों मिथिसयै समनिफ्रायनो माने जोंनि माने माहारि जोंनि बर' हारिया माब्लानिफ्राय जोनोम जायामोन बेखौ जों मिथिया खिन्थु जेब्लानिफ्राय बर'आ दंमोन अब्लानिफ्रायनो बे बाथौ धोरोमा दङमोन जों मिथिनाय हिसाबै बिनि माने जोनोम थारिख जेबो गैया नाथाय बेखौ फोसाबबोनायनि माने जेबो गैयामोन आरोखि गोदो माने मा जाहैबाय बेनि सालामि बरमानि बायदिसिना होनाय जि रोखोमनि दा बाथौखौ माने मोजां धोरोमनि दुमदों बायदिसिनानि माने आखल आखु सोलोंदों बाथौनि दोहै दा नैबे जिनिसा जोंनाव फैदों आरोखि दा आफाद दानानै दा जोङो गामि गामि हाबनानै मा खालामदों माने एकदमबारे बे बाथौखौ जों फोसाबदों आरो नाथाय जों ट्रेडिसनेल गोदोनि नेमखौ जों गाराखै आरोखि बेखायनो मानो गाराखै जेराव जों बाथौ गुदि बाथौ दङ जेराव बोलियारि बाथौ दङ बेवहाय खेराइबो दं आरोखि दा बेखायनो जों बे मोनसे मेसेज होनो नागिरदों आङो दा जोंनि गेजेराव माने नैबे जोंहादि मोनसे मा होनना बुङो मोनसे हलिडे मोनाखै होनबा बाथौनि सान नैथि मंगलबार दा बेखौ माने खायसे माने बे बिबारारिफ्रा गावसोरखौल' माने फालियो होननानै सानो नाथाय बे गोरोन्थि बेखौ माने जों बाथौ हिसाबै जोंबो फालिखायो जों फालियो आरो नाथाय जोंनिया बेवहाय मोनसे खेराइ उदजापन लादेरो आरोखि दा नैथि मंगलबारखौ खुंनायाव जोङो दा एबार बोसोरनिफ्राय जोङो मा खालामदों थांनाय बोसोराव एबाराव सबाइझाराव खुंनाय जादोंमोन दा बिनिफ्राय जोङो 11टा बे दख'रायाव माने रटेसन हिसाबै जों खुंलांबाय थानाय जागोन आरो बेयाव खेराइबो खुंगोन आरोखि बेखिनि साननैनि हाबाफारियाव दिनैसिम दासिम मा हाबाफारि लाबोनाय आदसा जोङो दहाय माने दिनैनि मैया माने बाथौ फोथारबाय माबाय ओमफ्राय बिनिफ्राय मैया माने मोनायाव जोङो रुटिन बायदियै बा प्रग्राम बायदियै जों डेलिगेट सिटिंबो जादों ओमफ्राय बेवहाय डेलिगेट सिटिंआव गोबां रायलायदों जोङो मोजां गाज्रि बायदिसिना जों माबायदि माने ओरैहाय सेन्ट्रेलाव माने माबा दैथायहरनो हायो बेफोरखौ रायलायनाय जादों बेनिफ्राय माने बिदि फैनानै माने मोनानि 9टानिफ्राय जोबनानै नै दिनैहाय माने फुंनि जे हाबाफारि दङ बेवहाय फ्लेग थिखांनाय दङमोन बे फ्लेग थिखांनायावबो गासिबो माने दख'रायानो फैजोबनानै आफादगिरि नेहाथारिखौ लानानै जों फ्लेगखौ थिखांनाय जादों आरो बेवहाय माने बाथौ धोरोमनि बागैनो माने आं बिबुंथि लानाय जादोंमोन दा नोंथांमोना बेयाव माने दहाय फुङाव फैनायमोनब्ला हयथ' नुगौमोन दा बेनिफ्राय माने ओरैबायदि मेसेज होदों जोङो माने जोङो दा नुबाय बिनि उनाव माने जोंहा माने डेलिगेट सिटिं एसे जाबावनो गोनां दंमोन दा बेखौ जों जास्लाबनो हायाखिसै बेखौ जोङो दायो मिटिं जोबनानैबाबो माने दा मोनाबिलियाव जों एसे जागोन मानो होनबा दा मोनायाव जोंहा खेराइ दङ बे खेराइनि आगोल जोङो 1 घन्टा 1.5 घन्टा जों जिरायबावगोन आरोखि बेखौ जों डिसिसन लाखादों ओमफ्राय बिनिफ्राय गेवलां आफाद बे गेवलां आफादाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ लेंहरनाय जादोंमोन बिथाङा माने मोनसे मेसेज हरदों माने बिथाङा जाहैबाय मणिपुराव दा पार्टिनि माबायाव थांदों जाहैदों इलेक्सन केम्पेइनाव बेखायनो जों एसे दुखु मोनदों बिथाङा माने उफायबो गैया बिथाङाथ' राजनितिनि मानसि जालायबाय नालाय दा खिन्थु जोंनाव दा बेवहाय मैन आलासि जोंहा लेंहरनाय बायदि फैदों दा बेवहाय जाहैबाय जोंहा क'क्राझार गभ कलेजनि सासे एस'सियेट प्रफेसार डक्टर बारहुंखा मुसाहारि बिथाङा फैदों बिथाङा दसेनि उनावनो बिबुंथि लाखिगोन आरो बे सेरफांगुरि जनता कलेजनिफ्रायबो सासे फैदों बिथाङा जाबाय आदाराम बसुमतारी बिथाङाबो सासे एस'सियेट प्रफेसार आरो बिथाङाबो डक्टरेट जाखाबाय आरो बिथांमोनहाबो बोलियारिनिनो आरो जोंहा दा माने दुलाराय गुदि बाथौ आफाद बिनि माने गागि आफादगिरि देरला मांग्रा गयारि बिथाङा दा लेक्सार होगासिनो दङ बिथाङाबो फैदों आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनि माने बायदिसिना गौथुमनि जोङो लेंहरदों जेरै बिजनि दुलाराय
माने बर' फरायसा आफाद बिनि आफादगिरि बिथाङाबो फैनानै दा दहायसो आफादखौ बेखेवबाय दा बिथाङाबो जोंनि बोलियारिनिनो आरो दा बिथाङाबो मोनसे बिराद मोजां मेसेज होदों दा बे माने धोरोमनि गेजेरजों जोङो आखल आखु दानाय बायदिसिनाखौ जोङो रायलायो दा जोंनि गथ' गथायफ्रादि माने सोलोंथाइ आखल आखु बायदिसिना दानायखौ जों धोरोमनि अनगा जों हानाय नंला होननानै बिथांमोनहाबो बुङो आरो दा बेखायनो जों धोरोमनि गेजेरजोंनो जों फोसाबलांनो बयबो जुदि साखाफारा जायोबा सानसे बेलासे जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि गथ' गथायफ्रा मोजां जाहैगोन मिजिंथियो बेखौ जों मेसेज होबाय मानो होनना बुङोबा जोंनाव बाद खान्थि दंना हामा होननाय दङ बे बाद खान्थियानो जोंखौ फोसाबगोन आरो दा गथ' गथायखौ जोङो बाथौ खुलुमबा बयखौबो खुलुमफानो थाखाय जों बिथोन होदों आरो माबाव जोंहा बाथौ माने खुलुमनाया जाहैदों आलारि बाथि होनानै जों सानफ्रामबो खुलुमनो हायो आरो बेवहाय माने जोङो पुर्निमायावथ' सावखानांगौआनोसै खिन्थु सानफ्रामबो हाबनानै दुखु आफोदनि थाखाय जों आर'ज गाबनो हायो आरो दा बेखौ मेसेज होनाय जादों। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।